দুগৰাকী আমাৰ প্ৰাক্তন NDFB সদস্য তেওঁলোকে আত্মহত্যা বাছি ল'বলৈ বাধ্য হৈছে। তো তেনেকুৱা এটা মানসিক চাপ হ'ব নালাগে, ৱাৰেণ্ট আৰু সামন বন্ধ হ'ব লাগে। কেন্দ্ৰীয় চৰকাৰক কোৱা হৈছে, অসম চৰকাৰক কোৱা হৈছে। NDFBफोरनि गेजेराव बम बेरदों। सरिलै नोंथां, आं दिनै थांनो हानाय नंला। आंनिया जौ लोंनाया सरिलै नोंथां, आं दिनै थांनो हानाय नंला। आंनिया जौ लोंनाया बर' बोराय बुरिनि राव दङ। बर' मानसिया जोंनि ट्राइबेल मानसिया जुमाय लोङोबासो सैथो खोथाया ओंखारो। लैहोर लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों। NDFBफोरनि गेजेराव बम बेरदों। 1 नम्बराव बुंनांगोन गबिन्द बसुमतारी सासे मानसियानो बिबानखौ मोननै लानानै जातिनि मा खामानि मावदों। नोंथांमोनखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ नोंथांमोनखौ रिसिभ खालामनो थामहिनबा लायनो थांदोंमोन, अब्ला नोंथांमोना माबायदि फिल खालामदोंमोन जे जाय सोंलुगिरि जाय बिथाङा गले गले सोंदों BPF हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद होआखैमोन नामा? दिनैनि समाव सोंनो हागोन ना हाया? जायफोर प्रमद बर', गबिन्द बसुमतारी फेरेंगा, जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ हेफाजाब मदद होदोंना होआखै सोंनो हागोन ना हाया? BTCखौ हाग्रामा महिलारिया खुंथायाव खालामदों थामहिनबा बिथांनि सोरखाराव दंमोन। गोलाव समाव नोंथांमोनखौ खौरां लायाखैमोन नामा? NDFBफोरनि गेजेराव बम बेरदों। सोंनाय गैया, फिननाय गैया, गाग्लोबनाय। प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरखौबा गाग्लोबनाय, सोरखौबा गावथारनाय, सोरखौबा होसो होसो अन्नाय बुथारग्लुंनाय बे जोबस्रांबाय। लैहोर लैहोर फंबायखौ मा जाहोननि थाखाय गाग्लोबदोंमोन? NDFBफोरनि गेजेराव बम बेरदों। लैहोर लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों। 2020 सिम हाग्रामा महिलारिया सरकार खालामदों, BTCआव सरकार खालामदों आरो बै समाव नोंथांमोनखौ खौरां लाहैनो बा नोंथांमोन जेलाव थांनानै नोंथांमोनजों रायज्लायहैनो हायाखै? जोंनि केसनि माबायाव रावखौबो हाबोखायामोन। खबर लाहैदों लाहैयाखै जों बेखौ मिन्थिनो मोनाखै आरो। जोबोद बाख्नायथाव प्रमद बर' सारा गावनो आग बारायलांदों। भुटाननि जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ गावनो आग बारायदों, जोबोद बाख्नायथाव। गावनो बरायनो थांदों, गावनो आग बारायनानै थांदों, जोबोद बाख्नायथाव। नाथाय जाय चेनेलनि जाय सोंलुगिरि जाय बिथाङा गले गले सोंदों BPF हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद होआखैमोन नामा? दिनैनि समाव सोंनो हागोन ना हाया? जायफोर प्रमद बर', गबिन्द बसुमतारी फेरेंगा, जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ हेफाजाब मदद होदोंना होआखै सोंनो हागोन ना हाया? गुफुरनि दैमालु फोथारावहाय जोंनि उन्दैफोरा मा सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बाहाय गाजा गोमजायै 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया? दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा जोबोद बाख्नायथाव बाथ्राखौ बुंदों। सासे मानसियानो बिबानखौ मोननै मोनथाम। नंगौ, गारबोनाय समाव जों गले गले जों भिडिअ खालायदोंमोन। गिबियावनो बुंनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर गावनि रोंगौथिखौ लानानै आबसुनि जायफोर बिबानगिरि, जायफोर आबसुनि बिबानखौ लानानै बेसेबांबा सम हारिखौ अनसायबोदों, हारिनि खामानि मावबोदों, बिथांमोना हारिनि मावनो हानाय रोंगौथि दं। जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन माखासे दल संगठनफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफोर दं। बिथांमोनाबो हारिखौ माखासे जौगाहोलांनो थाखाय আমাৰ জ্যেষ্ঠ মানে লিডাৰ, তো জ্যেষ্ঠ লিডাৰক সকলোৱে পাব বিচাৰে। উচ্চতম ন্যায়ালয়ত ইয়াৰ বেল পিটিশ্যনৰ কাৰণে কেছ চলি আছে। নিশ্চয়কৈ আমি দৃঢ় বিশ্বাসী নৱেম্বৰ মাহত হ'বলগীয়া উচ্চতম ন্যায়ালয়ৰ যি এটা বেল পিটিশ্যন, তাত আমি মানে এটা ভাল সুখবৰ পাম বা এটা ন্যায় বা এটা জাষ্টিছ পাম বুলি আমি দৃঢ় বিশ্বাসী। আৰু যদি সেয়াই হয় তেন্তে শীঘ্ৰেই মুকলি আকাশৰ তললৈ আহিব 2008 চনৰ ধাৰাবাহিক বোমা বিস্ফোৰণৰ গোচৰত দোষী সাব্যস্ত হোৱা NDFBৰ অধ্যক্ষ ৰঞ্জন দৈমাৰী সহ অন্যান্যসকল। ইয়াৰ বাবে নৱেম্বৰত শুনানি গ্ৰহণ কৰিব দেশৰ উচ্চতম ন্যায়ালয়ে। অৱশ্যে উচ্চতম ন্যায়ালয়ৰ ৰায়দানৰ ওপৰতেই নিৰ্ভৰ কৰিব সকলো। কিন্তু
2008 চনৰ ধাৰাবাহিক বোমা বিস্ফোৰণকে ধৰি অন্যান্য গোচৰত দোষী সাব্যস্ত হৈ অথবা বিভিন্ন অনুসন্ধানকাৰী সংস্থাৰ হাতত গ্ৰেপ্তাৰ হৈ এই পৰ্যন্ত কাৰাগাৰত কাৰাবন্দী হৈ আছে NDFBৰ নেতাসহ 67 জন কেডাৰ, যিসকলৰ ভিতৰত বৰ্তমানো এগৰাকী কেডাৰ বন্দী হৈ আছে নেপালৰ কাৰাগাৰত। টোটেল 67 জেলত আছে, কিন্তু গোটেই মিলাই পেলাই 66 জন এতিয়া ইয়াত কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰৰ কাৰাবাস কৰি আছে। অন্যান্য জিলাত এসময়ত আছিল, এতিয়া প্ৰায় কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰতে এইটো চেণ্ট্ৰেলাইজ হৈছে, কিন্তু কেছবিলাক আছে জিলা ভিত্তিত। নেপালত এগৰাকী এতিয়াও কাৰাবাস কৰি আছে, তেওঁক আমি ঘূৰাই পাবৰ কাৰণে নেপাল চৰকাৰৰ লগত সেই কথাও আগবঢ়াই নিয়া হৈছে। কেৱল সেয়াই নহয়, NDFBৰ নেতা কেডাৰৰ বিৰুদ্ধে দেশে বিদেশে ৰুজু হৈ আছে কমেও 4000 গোচৰ। এই গোচৰসমূহ প্ৰত্যাহাৰৰ বাবেও কেন্দ্ৰীয় তথা ৰাজ্য চৰকাৰে গ্ৰহণ কৰিছে প্ৰয়োজনীয় পদক্ষেপ। আমাৰ যি 3-4 হাজাৰ কেছ আছিল তাৰে 263 কেছ উইথড্ৰ কৰা হ'ল, আৰু এতিয়া হাইনিয়াছ আৰু নন হাইনিয়াছ যিখিনি কেছ আছে সেই কেছখিনি DGP ডাঙৰীয়াৰ অধীনত যি কমিটি আছে, কমিটিয়ে এইবিলাক ভেৰিফিকেশ্যন কৰি আছে। ভেৰিফিকেশ্যনৰ অন্তত সকলো দিশ চালি জাৰি চাই পেলাই উইথড্ৰৰ প্ৰক্ৰিয়া এতিয়া চলি আছে। নাগালেণ্ডত কেছ আছে, অৰুণাচলত আছে, মেঘালয়ত আছে, ৱেষ্ট বেংগলতো আছে। আৰু ইয়াৰ বাবেই ভৱিষ্যতে আৰু সংশ্লিষ্ট গোচৰৰ বিৰুদ্ধে আদালতৰ পৰা সমন প্ৰেৰণ নকৰাৰ ব্যৱস্থা কৰিবলৈ আহ্বান এপছু নেতৃত্বৰ। দুগৰাকী আমাৰ প্ৰাক্তন NDFB সদস্য তেওঁলোকে আত্মহত্যা বাছি ল'বলৈ বাধ্য হৈছে। তো তেনেকুৱা এটা মানসিক চাপ হ'ব নালাগে, ৱাৰেণ্ট আৰু চামন বন্ধ হ'ব লাগে। কেন্দ্ৰীয় চৰকাৰক কোৱা হৈছে, অসম চৰকাৰক কোৱা হৈছে। মুখ্যমন্ত্ৰী তথা কেন্দ্ৰীয় গৃহ সচিব পৰ্যায়ত হোৱা আলোচনাৰ ভিত্তিতেই এই ক্ষেত্ৰত ইতিমধ্যেই উভয় চৰকাৰে ইতিবাচক দৃষ্টিভংগী প্ৰদৰ্শন কৰা বুলিও অৱগত কৰে এপছুৰ সভাপতি দীপেন বৰদৱে। এই জেলত থকা মানুহখিনি ঘৰলৈ পঠাব লাগে, সেই কথাটো লৈ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক 21 তাৰিখে আমি সাক্ষাৎ কৰিছিলোঁ, আৰু সেই কথাটো লৈ তেওঁ বিবেচনা কৰিম বুলি কৈছে। আমি দৃঢ় বিশ্বাসী মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া, মোদী ডাঙৰীয়া নিশ্চয় এই যে এটা বুজাবুজি, যি এটা কমিটমেণ্ট, এটা ফলপ্ৰসূ ফল দিব। আৰু এই বিষয়সমূহ অৱগত কৰাৰ বাবেই গুৱাহাটী কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত উপস্থিত হৈ NDFBৰ উপ মুখ্য সেনাধ্যক্ষ জৰ্জ বড়োকে ধৰি অন্যান্য কেডাৰসকলক বৃহস্পতিবাৰে সাক্ষাৎ কৰে এপছু নেতৃত্বই। আৰু ইয়াৰ কাৰণে আজি এই কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত আমি উপস্থিত হৈ আমাৰ যিসকলে দীঘলীয়া সময় কাৰাবাস কৰিলে তেওঁলোকক আমি সাক্ষাৎ কৰি পেলাই তেওঁলোকৰ মনৰ কথা, তেওঁলোকৰ দুখ বেদনা আৰু ঘৰৰ পৰিয়ালৰ যি দুখ বেদনা, এই সকলো কথা আমি তেওঁলোকৰ লগত আলোচনাত মিলিত হৈছোঁ। অৱশ্যে ইয়াৰ ফলাফল কি হয় সেয়া জানিবলৈ অপেক্ষা কৰিব লাগিব সময়লৈ। मावनो हानाय रोंगौथि दं, नाथाय गबिन्द बसुमतारिया गावनो हारसिङै मोननै बिबान लानानै दिनैनि समाव जों बुंनांगोन, दिनैनि समाव MLA नि जानानै बाथ्रा बुंगोन ना BTC नि डिपुटि चिफनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंगोन। गबिन्द बसुमतारिया दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मानो रोखा खालामनो हाया? मानो हाया? हानांगोन। बे बाथ्राखौ लानानै दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों, जोबोद बाख्नायथाव। दिपेन बर' सारा बेबादि मोननै मोनथाम जाय मानसिफ्रा बिबान लानानै दोनदों बिथांमोनखौ थाबैनो सोलाय सोलो खालायनांगौ। आरो दिनैनि समाव गावजों गाव बिबान सोलाय सोलो खालायनायाव दुखु मोनदों। मावनो गोनां खामानियाव सानसेयैनो बा मास मोनसेयावनो बा बोसोरसेयावनो बा 1 घन्टायावनो बिबानखौ माखासे मावनो गोनां खामानियाव सोलाय सोलो खालायनो गोनांबो बायद'था जानानै फैनो हागौ। सोरबाया बिबान सोलाय सोलो खालायनायाव मानो दुखु? मावनो गोनां खामानि दं, एक्सननि बेफोरनि मावनो गोनां केसनि जेंना। जायफोर दावहा थिलियाव, दावहा फोथाराव ओंखारनानै मालाबा समाव आर्मी पुलिसजों बुख्रुब जानाय, गुलि नांजानाय, बिथांमोननि ट्रिटमेन्ट लानांगौनि हेफाजाब मदद आरो केसफोरनि जोबथेसालियाव थानाय मुंख्लं गुबुन गुबुन माखासे रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होनानै दिनै एक्सननि बिफ्रा बा बिटिआर एकर्डनि दफाफोरजों गेदेरमा रायजो राजा जायफोर दावहा थिलियाव ओंखारदों बिथांमोनखौ नांगौ बायदि हेफाजाब मदद होनो हायाखै। बिनि थाखाय माखासे बिबान, गावनि बिबानखौ लानानै मावनो गोनां खामानि अनेक दं आरो गोख्रों खामानि मावनो थाखाय सोलाय सोलो बिबानखौ 1 घन्टानि गेजेराव, 2 घन्टानि गेजेराव, सप्तासेनि गेजेराव, मास मोनसेनि गेजेराव, बोसोरसेनि गेजेराव, बोसोरनैनि गेजेराव बिबानखौ सोलाय सोलो खालायनाया जेबो गिदिर खोथा नङा। मावनांगौ खामानिखौ मावनांगोन, सोलायनांगौ समाव सोलायनांगोन। 1 घन्टानि गेजेराव बिबानखौ सोलायनानै सोरखौबा बिबानगिरिबो खालायनो गोनां बायद'था जानांगोन। दिनैनि सासे फरायसा, गाबोननि सासे फोरोंगिरि
जानो गोनां जानो हागौ सम आरो बोथोरजों। नाथाय दिनैनि समाव गोख्रों माखासे बुंनांगौ लिडारफोरखौ खावलायनांगौ दैदेनगिरिफ्रा आन्दोआव मानो सम फैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर बिबानगिरिफ्रा सम फैबाय जेरै दिपेन सिरआ गोख्रों सरकारनि सायाव गेदेरमा रायजो राजाफोरनि सायाव माखासे बिबानगिरिफोरनि सायाव दिपेन सिरआ जेरै गोख्रों बाथ्रा बुंदों सासे मानसियानो बिबान मोननै मोनथाम लानानै मा खामानि मावदों थाबैनो बिबानफोरखौ सोलाय सोल' खालायनांगोन। गिबियावनो 1 नाम्बाराव बुंनांगोन गबिन्द बसुमतारी सासे मानसियानो बिबानखौ मोननै लानानै जाथिनि मा खामानि मावदों गावनि आंगो लोगोफोरनि मा खामानि मावदों दिनै रोखा नङा। दिपेन सिर बायदि गोख्रों जायफोर बर'नि दल संगठनफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिबानखौ लानानै सरकारखौ बुंनांगोन गावनि बिबानखौ लानानै खामानि मावनो गोनां बायद'थाया जानांगोन अब्ला बयबो हेफाजाब मदद जाय गेदेरमाखौ बिबानगिरि जानांगौ सोरखौबा बिबानखौ सोलायनांगौ होननाय समा अराय सम थानांगोन। एमपि इलेक्शनाव लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों। मेनि 7 तारिखआव खुलुमबाय। दिनै जों NDFB फराम NDFB आफाद भटार खौसेथि आफादा दिनै मोनसे खौरां मेल लानो नागिरदों। बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि NDFB फराम NDFB नि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दिपेन सिरआ नार्जारी बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों आरो बिथांखौ मानो रिसाफल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव NDFB फरामाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो NDFB फराम NDFB हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बिथांनि थाफानाय गासैबो बारगो NDFBफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दिपेन सिरआ नार्जारीया नंगौ जोंनि NDFB फराम NDFB नि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज'यैनो सावरायनायनि गेजेरजों जों बिथांखौ NDFB फराम NDFB नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव NDFB फराम हिसाबै जों ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो NDFB फरामखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दिपेन सिरआ बिथाङा जोंनि NDFB फरामनि माखासे मा होनो रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि NDFB फरामखौ एरायनानै गावनि हारसिङै साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसे इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार लेंहरसेयावबो बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय जोङो बिथांखौहाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे तारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो NDFB फरामजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानि थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजजों जों रायलायालासेनो जोङो मोनसे NDFB फराम NDFB निफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा उसुबिदा जादों बेखौ रायलायनानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 जोङो जि जायगा जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया दिनै बिथाङा दिनै NDFB फराम NDFB नि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया बेवहाय मा षड्यन्त्र दङ दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेसपन्ड होखाला जों साननानै आरो सिगांनिफ्रायनो माखासे
बिले बिजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेटनि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 तारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसावनो इउनाइटेड फर एक्स एनडिएफबिआ मोनसे एग्जिकिउटिभ मिरुनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों बिनिफ्राय जों इउनाइटेड फर एक्स एनडिएफबिनि दानि माखासे समस्याखौ लानानै मावनायाव जोंहा रायथिंफोराव दिनै दानस्रां नार्जारिनि नाम दङ जे जायगायाव बिथाङा दिनै नामाव थादों रायथिंफोराव नाथाय दिनै जों एक्टिभ गैया जोंहा माखासे खामानि मावनो उसुबिदा जानायनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय जोंनि फर्मेलि अफिसियेलि लाइजाम हरना लिंहरसो फैयैनि थाखाय जों बिथांखौ मा होनो 24 तारिख सेप्तेम्बरनि नैबे मासनि साननैसोल' जादों बिथांखौ जोङो मोननि थाखाय जोङो बिथांखौ रिसाबल खालामनानै बिथांखौ जों मा खालामदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय जोङो बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बार जों दोनदों बिनि अखानायै बिथाङा जोंनि जिखिनि रिसाबल खालामनायनि मेसेजखौ जेला मोनो अब्ला दिनै बिथाङा मैया जोंनो होबाय जे आंखौ उइदाउट इनफरमेसन जेबो मोनसे रेसपन्सिबिलिटि गैया जेबो मोनसे जाहोन गैया जेबो मोनसे रिजन गैयालासेनो दिनै बिथाङा दिनै आंखौ मा होनो इउनाइटेड फर एक्स एनडिएफबिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बोखारनानै एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनहैदों होननानै बुंदों नाथाय बिथाङा जोंनाव रिजन बिदों नाथाय दिनै आं बेखौनो बुंगोन रिजन बिनाय हिसाबै रिजना गोबां दं बिथाङा नाथाय दिनै रिजन बिनायखौ होनो हाया साननो हागौ आं दिनै बिथां दानस्रां नार्जारि बिथांखौ बुंगोन आं दिनै पार्सनेलि आंहा दिनै दानस्रां बिथांजों आंहा पार्सनेलि जेबो गैया आं दिनै लोगो हिसाबै आं दिनै बुंगोन नाथाय दिनै इउनाइटेड फर एक्स एनडिएफबि हिसाबै जोंहा माखासे दायित्व थानाय माखासे समस्या खामानि मावनो लानाय दायित्व थानाय हिसाबै किसु खामानि अफिसियेलि खामानियाव उसुबिदा जानायनि थाखायसो दिनै जों उपाय गैया बेखौ जों अफिसियेल हिसाबै जों रिसाबल खालामनानै मावनो गोनां जादों बेनिखायनो आं दिनै बुंगोन बिथाङा रिजन बिदों दिनै बिथाङा जोंनि जिखिनि इउनाइटेड फरनि जिखिनि मावनो गोनां खामानियाव बिथाङा दिनैहाय दिनै एसे गाबोन एसे दिनै भुल मावबोदों आं बेखौनो कुइसन खालामगोन दिनै दानस्रां नार्जारि नोंथांनिसिम जे नोंथाङा इउनाइटेड फर एक्स एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै इउनाइटेड फर एक्स एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनि मुंख्लं सान थांनाय 14 सेप्तेम्बर 2024नि इउनाइटेड फर एक्स एनडिएफबिआ बेवहाय मिरु हिसाबै जोङो गुफुरनि दैमालु फोथारावहाय जोंनि इउनाइटेड फर मा सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बेवहाय गाजा गोमजायै 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया बिथाङा मैया मोनसे खोथा बुंदों जे इउनाइटेड फरनि गासैबो खामानि दामानिफ्रा जेसेबांनाखि लग'निफ्राय खालामनाय लग'नि डिजाइन खालामनाय राइटिंफोर बानायनाय माबा माबि खालामनाय बिथाङा मैया गावखौ बुंना लादों बे गासैबो इउनाइटेड फरनि जेसेबांनाखि माखासे डिजाइन खालामनाय मडेल खालामनाय बेखौ आं खालामदों होननानै बुंदों नोंथाङा बोरै आं बुंनो हागौ इउनाइटेड फरमाथ' मालाबाबो आं जानो हाया जोंसो जायो नङा होमबा नोंथाङा नोंखौ जानो हागौ नोंथाङा सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै किसु बुस्थुखौ एसे एनै नों बारा मावनांखागोन बेखौ जों गनायो बेखौ जों एक्सेप्ट खालामो नाथाय नोंथांखौ जों दायित्व होदोंब्लाबो फाइनाल टाइमावथ' नों हारसिं जानो हाया जों आरो नोंखौ जों बयखौबो लानासो मोनसे फाइनाल जायो अब्ला दिनै नोंथाङा बेखिनि खोथा बुंनायावबो एसे साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा दिल्लीयाव थांनायाव गासिबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हागोन जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासिबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामाबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिख जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा बबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथांनि बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सरिलै नोंथां आं दिनै थांनो हानाय नंला आंनिया जौ लोंनाया बे जोंहा मा होनो नैबेना सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिनि बार्थडे जानायनि बारा जानायनि थाखाय आंनि खर'आ अभार जादों ओंखायनो आं थांनो हानाय नंला नोंथांमोना थांदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गरायदों नोंखौ सानदों खिन्थु बेबायदि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै जों जेला थांना फैबाय बिनि अखानायै 1 तारिखआव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनो रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनानै खरसादों होननानै बुंहरबाय बिसिनाफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनाय मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्रोद दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखआव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माबोरै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंनाय थांखो
आफादगिरिनाव जों सोंबाय आफादगिरिया आं मोनथिया आंनो खबर होआखै नोंनो होदों नामा जों सोंबाय रावबो मोनथिया बिथांनि रिजोना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों NDFB NDFBखौ दानसां बिथांनिसिम बिथाङा एसे मोनथिना लानाया रोखा मोजां बेनो जाहैबाय जोंहा थांनाय मेनि 7 तारिखआव MP इलेक्सन जादों बे MP इलेक्सननि सिगाङावबो जोङो NDFB NDFBनिफ्राय जोङो मोनसे साइलेन्ट जानानै थानो होननानै जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन बे बलामगुरि ग्रेप्टार फार्म हाउसआव नाथाय बिथाङा बे मिथिङाव बाहागो लायाखै आरोबाव जोङो गुबुन मिथिङावबो जोङो रायज्लायबाय थादोंमोन बेयावबो बिथाङा बाहागो लायाखै नाथाय जों जेला NDFB जेला जोङो साइलेन्ट थादों MP इलेक्सनाव नाथाय जोंहा मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा MP इलेक्सनाव गावनि टिमखौ लानानै बिथाङा मा खालामखो मेनि 7 तारिख खालि क'क्राझार टाउनावनो थानाय BPF अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टिम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों बे बुनायावथ' 100% दिनै दानस्रां जुरित दङ बेनि कमप्लिटलि फुटेज दङ CC केमेराजों सेबखांजानाय सावगारि दङ दिनै थिग बेबायदिनो दिनै जोंखौबो बे MP इलेक्सनावहाय गावबा जिनो बाहागो लानानै खामानि मावजानो लुबैदोंमोन नाथाय जोंहा दिनै NDFB NDFB हिसाबै जोङो जेरै साइलेन्ट थानानै जोङो दिनै थानो होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा बे साइलेन्ट होननाय सोदोबखौ दुखु मोननानै दिनै जोंखौ NDFB दुखु मोननानै बै दिनखालिनिफ्रायनो बिथाङा दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जानानै दिनै UPPजों सापर्ट जानानै लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना बुयो दा बेवहाय कमप्लिटलि जड़ित दङ बिथांमोना दानस्रां नार्जारिया आरो बेजों लोगोसे सानैसो गथ'फोर दंफायो दा बेनिखायनो दिनै बिथांनि रिजोना जे बिदों दा बेनि थाखायनो जों दिनै बे सावगारिया दङ आरो बे सावगारिनि एन्सारानो बेनो जोङो बिथांनो जों श' खालामगोन जुदि बिथाङा बियोब्ला बिथाङा रिजन बिबाय थादों नालाय दा बेनि थाखायनो दिनैहाय NDFBनि माखासे रुलखौ सिफायनायनि थाखाय जों बिथांखौ रिजार्भ खालामनानै जोङो बोखारनो गोनां जादों जोङो सेक्रेटारि पदनिफ्राय बेनो